रोङा आङो लोगोफोर हाय लोगोफोर नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोन बयखौबो बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्लाथाय लाइक शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो बोरैहाय नुदों कमेन्टबो खालाम नाय लोगोफोर बिराद हामा अखा हायनायजों बारा लेथ्रा जादों खैराबारि थांबाय थादों जोङो नैबे लोगोआ माने गाबोननो फिसाजोनि बार्थडे दोङो मा लायो नायनोसै नोंथांमोनाबो नायलांबाय थादो बिनि मुङा जाबाय बांगाल दैमारि उरलिबो बुङो गामिया उरलि नैबिनिया जाबाय कान्सि आंनिया जाबाय बांगाल निग्रु दै जासोबाय नै लोगोफोर दै अखा फैदो अखा ख्रेब होमबाबो थांबाय थादो जों अखा हाबाबो थांनो गोनांथार उपाय गैया अखा जाहैनोसै गुदुं अखा हानायनि ओमफ्राय मा जागोन सावमिन बे मोनैयानो आंनि बेलेगखौ आं जानो बायो नै लोगोफोर खैराबारि टाउन मोनफैबाय जोङो itu gino bay do hot saya nak kalau kore manur hah ko na lang kita logoper serba pun wakibat नै दायो जोङो लोगोनि फिसाजोनि गस्ला नायनो थांदो बेयाव माबायदि मोनोसै itu luar itu bang pura-pura 950 नै लोगोफोर बिखौनो लाबाय नै दायो नारेंखल लानो नागिरदों जों नारेंखल मा फिथाइ होनोमोनलै बेखौ प्लाम नै लोगोफोर बिराद गोजा मोजां प्लाम होनो बिखौ जानोबा हटेल केक लांनो फैदों जोङो दायो केक बार्थडेनि केक अर्डार खालामनाय केकआनि गाबोनसो मोनजासिगोन नै लोगोफोर माल लाबाय दायो गारि सालायनो बिराद डिस्टार्ब जादों ओमफ्राय दायो जोङो स्कुलाव थांनोसै ओमफ्राय आरो स्कुलनिफ्राय न'आव थांलायनोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन थाबायलायदो बाय होनदोब्रा